गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै आं बे भिडिअखौ मोनसे जोंनि गेजेराव दुखुनांथाव मोनसे खबर सफैनायलाय आं दान्दिसे नोंथांमोनजों सावरायहरनोसै होननानै बे भिडिअखौ लाबोदों लोगोफोर। जोंनि हारिनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो फेस्ला फावखुंगुर बिथां फैलाव बसुमतारिया बे बुहुमखौ नागारनानै थांबाय दिनै हरनि 10 रिंगायाव होननानै खबर फैदों। बेनिफ्राय आं बिथांनि सोरगोआरि जालांनायखौ दुखुबो मोनदों। बेनिफ्राय बिथांमोन बायदि हारिनि हारिमु लाखिग्रा आरो हारिनि थाखाय हारिनि मुंखौ गोजौआव लांग्रा बिथांमोन बायदि सुबुङा जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलाङोब्ला जोंहा गोबां खहा गैया नङा दङ। बेनिखाय आं दिनै बिथांनि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो, बिनि थाखाय इसोरनियाव आरज गाबनानै आंनि दिनैनि गुसुं सावरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। जाहाथे बिथांनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो, बेखौ जों गासैबो बर' हारिया आरज गाबो। बेखौनो आं बुंनानै बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। गोजोन्थों, खुलुमबाय।